स्पेसियलि गिबियावनो जोंनि जेनोखि बिटिआरनि पर्टेल आरो जेनोखि मिडिया गिबियावनो नोंथांमोनखौ हामबाय होग्रोयो। मानोना दिनैनि बे पिकनिक स्पटखौ बोखांनायाव नोंथांमोननि बिहोमा दं बा नोंथांमोना जोंनि बे ओनसोलाव माबा मोनसे बायरानिफ्राय मानसि लाबोनायनि बेबस्था खालामनायाव नोंथांमोना बांसिनै हेफाजाब होदों। बिनि थाखायनो आं गिबियावनो मान बावनाय थाबाय। मानोना नोंथांमोन नङाबा दिनै रावबो जोंनि बे ओनसोलाव दे बेबायदि समायना मिथिंगाजों बुंफबनाय जायगा दं बेखौ मिथिनाय नङामोन। बिनि थाखाय नोंथांमोनखौनो आं गिबियाव बाख्नायग्रोनाय थाबाय। दिनै आं गोजोननाय मोनदों जे बे आइफवालिनि बिखायाव आरोबाव दिनै मोनसे पिकनिक स्पट आइफवालि पिकनिक स्पट होननानै दिनै बेखेवबाय। दा बेखौ बयबो दिनै मोजां मोनदों बा इउटुबफ्रावबो नुनानै दिनै बिभिन्न जायगाफ्राव बेबायदि जोंनि बे ओनसोलाव दिनैहाय बायरानिफ्राय फैनाया सुरु जागासिनो दङ। बेयो जोंनि मोनसे गुड साइन मोजां। आरो जोंहा बे ओनसोलाव सान्थि जानायलाय बयबो जायगाखौ नायनो लुबैयो। आरो जोंनि बे जेनोखि जारिमिनारि जोंनि बड'लेण्ड बे बड'लेण्डखौ बयबो बुहुम बिखायाव मिथियो हिसाबै दिनै सान्थि परिबेस फैनायलाय दिनै बेफोरबायदि हाबाफारि लानाया जोबोद मोजां। मानोना बायरानिफ्राय फैनानै बेखौहाय मोनसे गोजोननाय बा बेरायनाय बे मोनसे स्पटआ नांगौ। फारसेथिं आं बेखौ लुबैयो जे जोंनि यां जेनेरेसन इयुथ्सफोरा बेहाय गोबां खामानि बा इनभल्भ जानानै गावनि थांना थानायनि मोनसे राहाखौ मोनो। दा फारसेथिं आं बेखौनो लुबैयो जोंनि गेजेरावहाय सान्थि फैबाय हिसाबै जोंनि सिकिउरिटि बेलाया जोंहा जथेस्थ' दङ। दा अकल जोङो पुलिस आरो मिलिटारिनि सायावहाय जोङो सिनारनानै थाबा जानाय नङा। जों साफ्रोमबो इयुथ्सफोरानो दा सांग्रांथि जानांगोन बा जोंनि ओनसोलाव माबा मोनसे गाज्रि जानाय बेबस्थाखौ बा गाज्रि जानाय सिटुवेसनफोरखौ होबथालायनांगोन। दा बेबायदि होबथालायनायनि गेजेरजों आं दिनै नुबाय गोबां पिकनिक स्पटआ दिनै मोजाङै मोजां जालांगासिनो दङ। आरो लाइमोनफोरा दिनैहाय बे सान्थिखौ लाखिनायाव आरो बेखौ रायजो राजाखौ सिकिउरिटि होनायाव दिनै ओंखारबोदों। दा बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां। दिनै बे आइफवालिनि दिनै जेनाखि ब्रिज मोनसे दङमोन बेबो हाबायखौनो लादो बारा गोबाव गैला आरो हायोब्ला साबसिन जागोन। आरो दिनै बे ओनसोलखौ आं दस्रानिफ्राय दिनै बेवहाय एसे डिफारेन्ट नुदों जे जोंनि बे ओनसोलाव बैग्रि बिफाङानो बेजों बुंफबनाय। दा बे जायगाया एकदम बैग्रि बिफां गोजा जायखौ जों गोदो गोरलै समाव जों बैग्रि बिफांनिफ्राय जों फिथाइ जायोमोन। जोंनि बर'फोरा बेबायदिनो माइ हाखांनायनि उनाव बा बेबायदिनो मोनसे ज' थांनानै मोनसे बिफां बैग्रि सिङाव जानायनि जोंहा मोनसे नियम नितिबो दंबोयोमोन जाबोयो जों मथा मथि। दा बेखौ जोङो नुदों जे बे बैग्रि बिफांखौ बेयावल' नुगोन दस्रायाव नुनाय नङा। जेरै मोनाबिलियाव खैरो बिफां आरो नैबे आइफवालियाव जों बैग्रिजों बुंफबनाय आरो बेबो बिराद गोजौ गोजौ आरो जों बे बिफाङा जोंनि मानसिनि थाखाय मोनसे साया होयो जिरायनानै थानो थाखाय आरो जों मोनसे पिकनिक बा लावखार ओंखाम जानायनि थाखाय मोनसे जायगाफोराबो मोजां जिरायनानै जेरै सान्थियै सान्दुंनिफ्राय रैखा मोननानै सिङाव जिरायनानै जानो हानायनि मोनसे परिबेस दङ। दा बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो फारनैथिंबो दै बोहैनाय जों नुयो ओरैबो आरो बिमा आरो ओरैबो थाख्लाय बिनि गेजेराव बे जायगा जानाय। आं खावलायो जे बेफोरबायदिनो जायगाफोराव गोबां जौगाथाया फैथों आरो गोबां इयुथ्सफोरा बेबायदिनो एसे थांना थानायनि बेबस्थाखौ मोन्थों आं बेखौ आसा खालामो। नट अनलि बे आइफवालि दस्रायावबो जादों आरो जाबावथों। मानोना जों फकास खालामनि जोंनि जायगायाव जे मोजां मोजां सिनारि दङ आरो मोजाङै जोङो जे जोंनि ओनसोलाव बायरानिफ्रायबो दा फैनो हासै। जों बे कनसेप्टखौ लाबोनि बायरानिफ्राय जों फैनो हानायखौ जों बांसिन मेजर खालामनि। जोंहा मोनसे लावखार ओंखाम जानाय जोंहा मोनसे हुदा दं बोसोराव खेबसेबाबो जों बयबो थाङो बा न'खरै थाङो सोरबा गामि ओनसोलै थाङो सोरबा बोराय बुरैफ्राबो गारि भारा हमनानै फैनायनि बेबस्थाखौ खालामदों। एसे समस्थिनि गारजेन हिसाबै आंनावबो गोबां बोरायफ्रा थैसि खेबसे सारा आंखौ लां अबेबा जायगायाव होननानै बुंनायनि मोनसे प्रप'जाल दं। जोंबो बेखौ खालामनांगोन। बेबायदि बोराय बुरै बैसो समाव सेंग्रा सिख्ला बेरायनाय जोंहा मोनसे हुदा दं हिसाबै जोंनो जायगा नांगौ। दा जायगाखौ बेखौ बेखेवबाय। दा बे जायगाया जोबोर मोजां। आं बेखौल' खावलायदों। आं जेब्लायबो बुङो जे गाव गावबागाव डिसिप्लिनखौ गाव गावबागावल' मेनटेन खालामनांगौ। बेवहाय जेबो उसुबिदा फैया। सोरबाया नोंनि माखासे लामाजों थांबाय थानाया डिस्टार्ब दा मोनथों आरो मोजाङै मोजां थांफिननो हाथों जों बेखौल' आसा खालामो। जों नुयो मुलुगफ्रावबो गोबां पिकनिक स्पट दङ गोबां दङ। दा बिथांमोनाबो बेबायदिनो गाव गावबागावनि जायगायाव माखासे सान्थिखौ लाखिनानै आरो गावजों गाव निरापत्ता होलायलायनानै गावजों गाव सोरबाया लामायाव गोग्लैना थादोंबा मोजाङै मोजाङै थिनहरनाय बा अबावबा माबा मोनसे एक्सिडेन्ट जादोंबा फार्स्ट एड बेफोरखौ लकेलिटि मानसिया एसे
साबधानै लानानै हेफाजाब होलायनांगोन आरो। सार नाथाय फिसा पिकनिक स्पट खुलिनाय गोबां जादों नाथाय ससाइटिनि थाखाय मोनसे गाज्रि होननाय मोनसे बेखौ जोङो नुयोब्ला ससाइटियाव बे गाज्रि नङा थ' जोङो बेखौहाय मोनसे माने इक'नमिक जेनेरेसन जों बेखौ लानांगोन जों पजिटिभ कनसेन्सआव जोङो लानांगोन दा जों समाजाव जोंनावहाय मोनसे फोथायनाय दं जे पिकनिक स्पट खुलिब्लानो दे बे गाज्रि जागोन बे नङा आसलथे नोंनि साननाय हनाया मा बेसो बेरखाङो जुदि गाज्रि जानायनि मोनसे कनसेप्ट दङब्ला जौ लोंहैगोन आं बेहाय उन्दुग्लिना थाहैगोन ओरै खालामहैगोन ना आं कनसेप्ट दङबा बे दावगानाय नङा बेनि कनसेन्सआ मा जों बेवहाय खेबसे टाइम पास ओरैनो जयै फ्रेन्डशिप जोङो थांनोसै जों वेरेस जों बायहेरायावहाय जों एन्टि ससियेल एलिमेन्टजों लोब्बा जाज्लाय जों खेबसे बेरायनानै मोनसे फ्रेस जानानै फैनि दा जोंनि ससाइटियाव मोनसे बेनो दा साननाय हनायफोरखौ जोङो सोलायनांसिगोन जोङो बै समाव जोङो बेबायदि साननो हानायनि जोंहा मोनसे परिबेसबो गैयामोन नालाय दा बे परिबेसखौ जोङो लाबोनि दा जोंनि गेजेरावहाय आवगोलनि जेनाखि आन्दलनजों फैनाय जोंनि मोनसे हाबा आखु आरो जोंनि जेनाखि ससाइटिनि केरेक्टारिस्टिक्स आखल आखु जों बेखौ सोलायनानै मोजां स्टेप्सआव थांनानै आरो मोजां मटिभेट खालामनानै जों यां जेनेरेसनखौ बै मोजां लामायाव जों लाबोनो हागोन आरो बे पिकनिक स्पटखौ आंनि बायदिब्ला बा आंनि पार्सनेलब्ला बेवहाय जेबो गाज्रि गैया वेरेस जों बेखार मानसिफ्रा बेवहाय एसेब्लाबो इक'नमिक सर्स मोनगोन आरो बेखौ मोनोब्लासो मानसिफ्रा गाज्रि साननाय हनाया खमायलांगोन। सार पिकनिक स्पटफ्राव माखासे फेग्रा मुवानि बिखिनि थासारि नुनो मोनो बे खेत्रआव माबायदि बाहायनांगौ होननानै कमिटिनि सायाव नोंथाङा गभर्नमेन्टनि मा खालामो सानो? आं बेखौनो बुंगोन जे दहायबो आं बुंखांखाबाय जे फेग्रा मुवा जों सानो जे पिकनिकबानो जों बेवहाय लोंहैनांगौ खिन्थु बिदि नङा जोंनि आइ आफा गामि ओनसोलनि मानसिफ्रा बाव लोंनो होननानै फैया नंगौना नङा थ' जोङो बेखौहाय मोनसे फ्रेस माइन्डआव जों फ्रेस खालामनो बा बे बोराय बुरैया लोंहैयाबो जानो हागौ दा बिसोरो मोनसे थैनोसै समाव आं मोनसे जायगा नायगोन मोनसे सिमां थायो बे सिमांफोरखौ पुरन खालामनो थाखायसो मोनसे बेरायनो थाङो बिसोरो जे लाइफआव जे आं थैसिगोन बोराय बैसो समाव बिसोर मिथिखायो जेनेबा सोरबाया मिथियो सोरबाया मिथिया अब्लाबो मोनसे जायगायाव आं नायथारगौ मोनसे हांमा थायो बे हांमाखौ फुलफिल खालामनो थाखायसो दिनै बे पिकनिक स्पटआ जोंनि थाखाय नांगौ आरो मोनसे मानो नांगौ जोङो जोंनि जेनाखि बे जायगायाव जे जोंनाव सिनारि दङ जों बेखौ बुहुम बिखायाव फकास खालामनाय जेरै नोंथांमोना इउटुबफ्राव खालामदों आरो बायदिसिना जों खालामदों जों दिनै गाज्रिखौ नुवाखै मोजां मानसिफ्रा मोजांखौनो बुंदों आरो जायफोरा बेनि सायावहाय एसे नेगेटिभ सेन्स दं बिसोर नेगेटिभखौनो बुंखागोन खारन जों मोनसे दा जोंनि ससाइटिया सिगांनिफ्राय बिराद जौगाबोबाय दा बे जौगानाय बा गोदान ससाइटियाव जों माबायदि लांगोन बेजों लोगोसे जोङो समाजाव जे जोंनि गाज्रि लोंनोल' थाङो बेखौ जोङो हमथानांगोन आरो बे पिकनिक स्पटआव माखासे नेम निथिफोर थागोन बे नेम निथिफोरजोंहाय सोलिनांगोन जोंनि रायजो राजाफोरा जोङो बयबो जे बुजिनांगौ जे बेयाव लोंबानो नों राजा जाफैनांगौ बे नङा खारन नोंहाबो राइट्स दङ लोंनानै था बा लोंनो गोसोबा आं लोंनो डाइरेक्टबो बुङाखै दा जोंनि गेजेराव बेनो ओंखारो नालाय पिकनिक माने लोंनाय थ' बेबो मोनसे जोंनि गाज्रि साननाय बेखौ जोङो एसे गावबागाव डिसिप्लिनखौ जेहा आंहा मोनसे डिसिप्लिन दङ नोंथांमोनहाबो पर्टेल हिसाबै नोंसोरहाबो डिसिप्लिन दं जानला मानला खालामना मोजांखौल' नोंसोरो होगोन जाहोगोन मोजांखौनो होगोन दा पिकनिकआबो बिदिनो मोनसे गोबां मानसि फैगोन बेहाय जेन्टेलमेन फैगोन बा सोरबा बोराय फैगोन गथ' फैगोन सोरबा हिन्जाव फैगोन बेफोरनि सायाव मोनसे डिसिप्लिन दं बे डिसिप्लिनखौ गावबागाव लाखिनानै गावबागाव खथायाव रंजानानै थांनो हागोन बेखौल'सो आं हास्थायो आरो सार नोंथांमोननि सरकारा 1 बोसोराव आगान होबाय दिनै हयथ' मोनसे गिदिर हाबाफारि दं नोंथांमोननि सेक्रेटारि अफिसाव माबायदि आसाबादि दा बेखौहाय जों मोनसे बे 1 year जयास प्रग्राम दिनैहाय जादों बेहायबो आं थांगोन दायो आरो दाख्लैनिफ्राय जों नांनानै दं थ' वेरेस जों बेखौबो आं मोनसे पिकनिक स्पट अपेनिंखौबो आं मोनसे मेजर खालामनानै होसोबोदों खारन जों बिभिन्न साइडजों जों थानांगोन बेहायबो बेयो मोनसे ग्ल'रियास जों नंगौ बोसोरसे जों खुंबोनो हाबाय दा बे खुंनायनि मोनसे बे रंजानाय फोरबो दा बेवहाय जोंनि चिफ मिनिस्टार फैगोन आरो सेन्ट्रेल मिनिस्टार बिदिनो फैगोन दा बेफोरबायदि जोंखौ लाबोनो हानायाबो बे जोंनि थाखाय मोनसे पजिटिभ साइन जेब्ला जों सेन्ट्रेल मिनिस्टार फैगोन बा माबा मोनसे फैगोन जोंनि थाखाय मोनसे लाब जागोन खारन जों बेवहाय माबा मोनसे निस्सय आदाय खालामनो हागोन बा जोंनि थाखाय समयसाखौ जों खोन्थानो हानाय मोनसे परिबेस आरो बेजों जोङो गोदान इनिसियेटिभ जों लालांनो हागोन बेखौ जों आसा खालामदों आरो गासै रायजो राजानिसिम आं खावलायनाय थाबाय लास्टआव बा दिनैनि बे 1 year सेलेब्रेसननि गेजेरजों आरो नैबे पिकनिक स्पट अपेनिंजों जे गासैबो जोंनि जेनोखि दावगानायनि बा मोजांनि
सानथौ बेवहाय जों बयखौबो बाहागो लानो आं खावलायदों बा मोजां सिन्था खालामनानै जों मोजां भबिष्यतआव मोजां गोजोन गोग्गो समाज दानायाव जों साफ्रोमबो इयुथ्सनि गोनांथि दङ आरो साफ्रोमबो बा नैबे मिडियानि गोनांथि दं आं बेखौ इम्परटेन्स खालामो दस्राफ्रा मा बुङो बुङा खिन्थु नाम्बार 1 नोंसोरनो दा बेखायनो जोङो दिनैहाय मोजाङै जोंनि गेजेराव मा जायो जाया दिनै जों इमिडियेट खबर मोनो जोंथ' माब्लाबा मोनस्लाबा बेनिखायनो दिनै गासैखौबो मोजां साननायनि लामाजों मोजाङै आरो आवगायलांनो आं खावलायनाय थाबाय आरो फैगोन बोसोर गोदाननि गासै जोंनि बिटिआर हालामनि रायजो राजानिसिम गोजोननाय हरग्रोनानै आं दिनैनि बे पिकनिक स्पट आरो 1 इयार सेलेब्रेसननि फालिनायजों बयनोबो उइस होनानै आं दोननाय जाबाय गोजोन्थों